नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय आं गोबां सान जाबाय भिडिअ बानायनो हायाखै मानोना मिन्थिखायो नोंथांमोना आङो थियेटाराव थायो हायराखि थियेटारावहाय थ' रिहार्सेलनिफ्राय लानानै दिनैसिम जों जानुवारि मास मोनबाय आरोना बिराद बानायनो नाजायो माने मेगन मोदैजोंनो बालाङो आरो एडिटिं खालामनोबो बायो नालाय बेनिखायनो आं बानायनाय जाया थ' दिनै सरस्वती फुजा बयनिसिमबो हेपि सरस्वती फुजा आंथ' न'आव थांसिगोन फेब्रुवारियाव जोंना स'आ जोबसिगोन नालाय नाजानोसै जेसेखिनि हायो भिडिअ आपल'ड होबाय थानो दिनै जोंनि टिमा गासै टिमानो फुजा खुलुमनो फैदों आरो जोंबो दुगैस्रां लोबस्रां फैबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअनि गेजेरजों आं जा हायो देखायलांनोसै आरो रेमाव थाबायनायदों नै जोंना आसोला दख'ना गानदों जों गोथां गोथां एलाय एखे एखे फुजा होनायखौ नायदो लावगि मनि लास्ट दै ओरैनो लावगि होनो गोजौथारनायखाय बा मालायसो जि मोजां देलायदों बोरै बोरै आब'खौ फुजा खुलुमबाय आदाया दिनै लास्ट नाइट ada Michael naik layar ya? Terus aku lu ngapain nggak? Mabar bisa? Angga, ya tuh berkurang lah. Bisa baik kian di bangku sana lah. Kian itu ramna, ini lah, sana, sana. Siang itu showroom dulu gini. Hwbai na? Nah, dah, menebak tuan tu macam sih Dede mungkin. Chúng ta không lấy về cửa. Ang kulung Hwbai, जों दिनै फुजा होनाया जोब्बाय आरोना